channel này không nè nên lấy sắp em cậu còn hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ दिनै बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोना मा खबर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ खाबाथाय खाबाय थाथाव अन्थाथाव ini video I think so chill मैगं थाइगंनि आंखाल गैया लोगोफोर जायै जायै गोथाव गोथाव जायै जायै माबायदि जाखो आङो अमा बायदि जालांगासिनो नोंथांमोना साननो हागौ मैथाखौ माजों जागोन होननानै मैथाखौ मैसो बेदरजों जानो लांफैदों लोगोफोर जों गामियाव मैसो मासे बुथारदों आरो सानै साथामजों लोगो नांनानै लाबोदों मैसोखौ बायनानै लाबोदों 65K ना बेसेबांबा बारा जानो हानाय आरो आं मिथिया इसिनियाव लाबोदों जोंहा बाहाग मोनसे लादों बाहाग मोनसेयाव 600 करि लोगोफोर बेसेबां बुरजा खै केजि गोग्लैगोन मिथिया आरो जिखुनु बाहाग मोनसे सेरसेबो गोग्लैनो हानाय बा सेरनैबो गोग्लैनो हानाय दा एसे नुगोन रां खाखायनो गोदागासिनो दा जोङो मैथाखौ बेजोंनो जानो लांफैदों लोगोफोर नोंथांमोना मोनजाफेरगोन ना फेराखै मैथाजों मैसो बेदरजों जोबोद गोथाव जायो ट्राइ खालामनाय मैसो बेदर संनो मोनफेराखै आं लोगोफोर माबायदि संङोथाय मिथिला ओमफ्राय आं मैथाखौनो नागिरना मोनला मैथा बिराद हासार मोनदों ओंखायनो नै जा मोजां जादों मैगं थाइगं नांगौबा जों गामियाव लांफैनो हागोन लोगोफोर जों गामियाव मैगं थाइगंनि आंखाल गैया बहुत खेथि मावो दैयाल'सो सम सम प्रब्लेम बानायो मैगं थाइगंफोरखौ लस बानायना गालाङो बाखि जेबो उसुबिदा गैया लोगोफोर जोंनिथिं मैगङा एकदम दाम गैखाया जोबोद खम आरो जोंनिथिं मैगं थाइगंफोरा दामानो गैखाया खेथि मावनायनिसाय मावैयानो मोजां थेवबाबो मावो आरो उपाय गैया मा बानायनो आरो उपाय गैया मावाबाबोथ' जाया नालाय साख्रि बाख्रिबो गैया मावनांगौ आरो ओरैनो ओंखारजेननायावल'सो एसे दाम मोनो आरो ओमफ्राय साननै सानथामसो उनावनो दै बायदि जायो दामफोरा न'खरबानि मैथा खागासिनो जों लोगोफोर सानैजों माला खाखांगोन मिथिला मोनाबायबो Kali mesti nampak, mesti tak. Masih lagi berkah kembali.
ओंखारजोब्बाय लोगोफोर जोंहानि न'खौ मुगैनाङा दे जोंहा गुबुनफोरनि बायदि फाखानि न' गैया जोंहानि न'आ हानिसो जोंहा जोबोद दुखिया लोगोफोर गेसबो गैबावा जोंहा बेनिखायनो अरावनो सङो गेसालाय दंमोन ओमफ्राय सोनो हायाखै आरो गोबावानो जाबाय बोसोरसेयानो जासिगोन गेस सोनो हायिया ओंखायनो अरदाबावनो सङो जोंहानि न'खौ मुगैनाङा दे लोगोफोर Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn